हेलो लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे शर्ट आपडेट भिडिअहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालायबायदि स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेइल नायनानैनो एसेब्लाबो हमनाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों स' लोगोफोर बर'नि आबुं सावथुन नायनानै मोजां मोनग्रा बिथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां दे लोगोफोर जा मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुननि पार्ट 4 भिडिअखौबो रिंसार ब्रह्मा इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय मैयाहाय रिलिज खालामना होनाय जाबाय दे लोगोफोर स' बेनिखायनो लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुननि पार्ट 4 भिडिअखौ दासिमबो जुदि नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो रिंसार ब्रह्मा इउटुब चेनेलाव थांनानै नायनानै लाहैदो दे लोगोफोर स' लोगोफोर नोंथांमोना आरो बेबायदिनो फैनो गोनां माखासे नेक्स्ट पार्टफोरखौबो नायबावनो थाखाय बिथांनि चेनेलाव थांनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दे आरो लोगोफोर हानायसिबां नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामनो नाजादे एक्चुअली लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो मिन्थिया जानांगौ बिथाङा भिडिअखौ मानि थाखाय सप्तासे बा 1 वीकनि उनावसोहाय रिलिज खालामना नोंथांमोननिसिम होयो स' लोगोफोर बेखौ आं सिगांनि मोनसे भिडिअआवहायबो बुंना होखादोंमोन दे लोगोफोर स' लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुननि पार्ट 4 भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो नायनानै लाहैदो दे लोगोफोर आरो लोगोफोर सोर भिडिअखौहाय नायखांखो अन्नानै कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे आरो नेक्स्ट पार्टफोरखौ नायबावनो थाखाय नोंथांमोना माबायदि एक्साइटेड जाना दं कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर दे लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै खनसे लाइक खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर आरो लोगोफोर सोरबाफोर जुदि चेनेलाव भिडिअखौ गोदानै नायगासिनो दङब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव दे लोगोफोर मानोना लोगोफोर बे चेनेलनि गेजेरजोंहाय आं बर'फोरनि आबुं सावथुन आरो मिउजिक भिडिअफोरनि सायावहाय लेटेस्ट आपडेटखौ नोंथांमोननिसिम शेयार खालामना होनाय जायो दे लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन।